जायाखै दै लोङाखै जोङो सामफ्रामबो गोसोखौनो गाबबाय थायो जोङो आं खुनानै आबैखौ सोंना फैफिनो सामफ्रामबो जों गोसोखांबाय थायोमोन दा नायदो नै ओरैबायदि अन्थाव बाथाव आरोना नै आरो बेजों लोगोसे नैबेबो बाबु ओमफ्राय नों स्कुल हाबबाय बाबु बेसेबां फरायखो नों थाखोसे रायलायनो रोङै बबाब्लाबो गोबाव सम मोजां मोनलायनानै जुलि जाखांनानै सानै गथ' मोनखांनायनि उनावसो न'खर गारनानै खारदों चिरां डिस्ट्रिक्ट खयलामयला बिसिडिसिनि सिङाव थानाय दावरायबारि गामिनि बालासु गयारिनि अनसुलि बिसि कल्पना गयारिया दा बिनिनो थालांनाय अनसुला फिसाय आरो सानै गथ'फ्रा ओरैबायदि जाया लोङा सिन्था जागासिनो दङ गाबगासिनो दङ आरो बेजों लोगोसे गामिनि रायजो राजाफ्रा मा फोरमायदों आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों खोनासंहोलांगासिनो दङ नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय आरो बेजों लोगोसे बे गोमानाय आइजोखौ जेरावखिया लोगो मोना मानो नोंथांमोना आङो स्क्रिनाव कन्टेक्ट नाम्बारखौ होगासिनो दङ नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानैहाय खबर हरनो हागोन दा लोगोफोर बेयावनि रायजो राजाफ्रा आंखौ रिकुवेस्ट खालामहरनाय हिसाबै आङो भिडिअ खालामहैबावनाय जाबाय दा लोगोफोर भिडिअखौ नायलांनो हागोन दा नायदो नै बेबायदिनो गामिनि गोबांथार रायजो राजाफ्राबो दंफैयो नै दा बयबो दुखु मोनदों आरो ना नै नायदो बयबो दंफैयो नै ओमफ्राय नै अन्थाव बाथाव गथ' आरो ना नै हौवा गोजा सानैबो ओमफ्राय नै जायबा खारदों बिनिनो बे आंगो फिसाय आरो नै दा आङो मिथिनानै लानोसै दा सिबाय फिसाया रायलायनो रोङा बबा दा गामिनिनो सासे बा सानैसोनाव आङो मिथिनानै लानोसै जाथायफ्रा मा रोखोम जादों नै उसुं खाथिनिनो आदा ओमफ्राय जेनेबा आदा न'खराव माबा मोनसे जालायनायफोर जादोंमोन नामा जालायनायाथ' बिदिनो फन रायलायो बेखौ माने बेयावहाय एसे एनै मालाबा सोंखारियो बेहाय बेथ' जेबो बेबादि सन्देह गैयामोन आरो ओरैनो मानो बेबायदि फन रायलायबाय थायो मायो बिदि बुङोमोन बेयावहा मालाबा नाथाय हरखाब गावनि गोसोआव मा सानना दङमोन जोंथ' बारा बुंजोबनो हाया नाथाय थांनाय सुक्रुबारनि 10टा बाजियाव बे गथ'फोरखौ स्कुल दोनलांबाय थायो सानफ्रामबो ओइदिनबो माने स्कुल दोनलांनाय फावैनो गावबा मा बेगाव लाफाखो मथा मथि बियो खारलांबाय आरो दस्रा हौवाजों ओमफ्राय ओरैनो डकुमेन्टसफोरखौ लानानै थांजोबदों नामा बियो लाङाखैथाय माखौ लांदों रेसन कार्ड लांदों ओमफ्राय गावनि आधार कार्ड भटार आइ कार्ड पासबुकखौ लाना थांदों जेनेबा आदाया सन्देह दं नामा सोरजोंबाफोर थांफादों बायदि जोंनि खोनानायावथ' सोरजोंबासो थांनाय बायदि खोनादों आरोखि जोङो दा फिसाफ्रा दुखु फोरमायगासिनो दङ जोंनि सिगाङाव माने हास्थायबाय थायो बिमाखौ सोरबाफोर अननानै जुदि बिनि सायाव बेखौ नोजोर नुबाय बायदोंबा जाहाथे एसे माबा खालामनानै कन्टेक्ट बानायनानै खिन्थाहरफिनो बेखौ जों लुबैदों आरो गामिनिया ओमफ्राय ओरैनो थानाफ्राव इनफरमेसन होनाय जाबाय नामा जेनेबा थानाफ्राव हैनाया जाबाय ओरै बिदा दङ हिनजावनि बे हौवानि जाय बिगुमै जायो बियो बबे थानायाव हैदों हिनजावनि बिगुमै जायो नामा बिगुमैया खैलामैला बे आउटपस्ट माबायाव इनफरमेसन खैलामैला आउटपस्टआव इनफरमेसन हैबाय आरो ना ओमफ्राय बेजों लोगोसे ओमफ्राय एसे हाउजिंनि हाबनाय दङमोन दस्रा न'खौबो लुफुंनो हायाखै गावनि नामावनो हाबनाय बे फैसाखौ बियो लांफादों दा ओरै सिबाय बारा रायज्लायनोबो रोंस्राया फिसायाबो दा बुरजा सोंजा दा आन्दायगासिनो दं बे न'खौबो लुनो मानो जागासिनो दं जाहाथे बेखौ अननानै एसे थाब फैफिनोबा हामगौमोन सानदोंमोन आरो रायजो राजाफ्रा दा जेनेबा ओरैनो आदा नोंसिनि रायजो राजाफ्रा फैफिनोब्ला मस्ट वेलकाम ने एक्सेप्ट खालामफिनगोन दा ने गाव मथा मथि माबायोबानो मोजाङै मोजां सोरखि लाङोबानो जों एक्सेप्ट खालामफिनगोन आरोखि फिसायाथ' रायज्लायनो रोंखा जाहैबाय सिबाय ओमफ्राय नों बुदोंमोन नामा बुदोंमोन ओरै थारमाने सिबाय रायज्लायनो रोङा ओमफ्राय ओरैबायदि अन्थाव बाथाव आरोना नै मादै जेनेबा इयो सोरजोंबाफोर कल रायज्लायबाय थायोमोन नामा नोंसोर उसुं खाथिनि हिसाबैहाय एसेसो आन्दाज मोन्दोंमोन नामा रायज्लायोमोन खोमायानो थाबाय थायो नाम फना आदसा ओमफ्राय नोंसिनि आन्दाजाव सोरजोंबा दोनखारलायनाय सन्देह नामा जेनेबा दोनखारगोन बायदि सन्देहखा मानसिखौनो हाया ओंखारनायखा बे बिहावनो ओंखामखौनो खुना होआ बियो फनजों रायज्लायनानै दा आदानिफ्राय क्लियारै खोनाना लाबाय बेजों लोगोसे ओरैनो माखासे गामिनि गासैबो रायजो राजाफ्रानो दंफैयो दा गासैबो वेलकाम दा ने फैफिनोबा दा बयबो फैफिननायखौनो लुबैदों आरो ना माने बुहुला मानसि हिसाबै समाव जायो दा जायबा आं बिनानाव लिंनोसै जेरावखिया थांनानै थाहैया मानो प्लिज अननानैहाय नोङो नोंनि अन्थाव बाथाव गथ'फोरखौ नायनानै फैफिनोब्ला बुहुत मोजां
मानो होनना बुङोब्ला नोंनि अन्थाव बाथाव गथ'फ्रा नै फिसाफ्रा ओरैबायदि ओंखाम जाया दै लोङा गाबगासिनो दङ गोसोखांनानै दा आरो नोंनि नै अनसुला फिसाय बेबो ओरैबायदि गोसोआव माने दुखु मोननानै सिन्था जानानै गाबगासिनो दङ ओमफ्राय बेराफारसे लोमजालायनानै थाबाय नै मानसिया दा ओरैबायदि गोसोखांदों दा अननानै प्लिज जेरावखिया थाया मानो न' फारसे फैफिनोब्ला मोजां आरो बेजों लोगोसे आङो बे न'खरनि सोरबा सासे गार्जेननि नाम्बारखौहाय आङो स्क्रिनाव होगासिनो दङ जायनो नुयो माने बे स्क्रिनाव होनाय कन्टेक्ट नाम्बारावहाय कल खालामनानैहाय खोन्थाहरनो हागोन।